दिनै बिराद फैसा गिदिर मावबाय जोङो लोगोफोर आङो नैबे भिडिअनि गेजेराव आं हाबसननाय थाबाय स' लोगोफोर आं बेखौनो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदिनो फानि एबा इन्ट्रेस्ट भिडिअ नायनो गोसोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो स' लोगोफोर आङो बेबायदिनो इन्ट्रेस्ट भिडिअ लाबोबाय थागोन स' बेखौ नुनो थाखाय नोंथांमोनखौ आङो आंनि चेनेलखौ आङो नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आङो खावलायबाय स' लोगोफोर आङो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामफिनदिनि नोंथांमोना स' नायलांगोन होननानै आं बास थाबाय बेनिखायनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामफिनदिनि इस्लाम दुकान बाकी 360 টাকা नोंथांमोनाबो बाखिफोरखौ बिदिनो बोखांदो রফিকুল ইসলাম দোকান বাকি 360 টাকা মোহাম্মদ জাফর মিয়া দোকান বাকি 440 টাকা যারা যারা আমার দোকানে বাকি কে টাকা দিচ্ছেন না তাদের দৃষ্টি আকর্ষণ করছি ayo goso-goso ha mau pulang juga sini रुको जरा सबर करो seriously masa mau nunggu isi मोनबायमोन salah हेलौ औ मा खालामदों लेखा फरायदों नामा है मा लेखा फरायलाबायनांगौ नै उन्दुगासिनोसो आङो सोलाबाखै गोजांनायाव लेखा फरायलाबायनो उन्दुदोंसो आङो ओंखाम जाखांनानै हायाखै जेबो हायाखै माखौ लिरनांगौ सिन्थासो जागासिनो आङो